राज्य सभानि एमपि मानाव गेदेर प्रमद बर' लोगोसे लक सभानि एमपि मानाव गेदेर जयन्त बसुमतारी बिथांमोना बावैसो सिगां रिसेन्टलि माने ओम बिरला बिथांखौ लोगो हमनायानो फोरमान होदों रायजो राजा नोंथांमोन। मानोना बावैसो साननि उनावनो जोंनि माने नटिसआव माने 125 बे एमेन्डमेन्ट बिला माने इमप्लिमेन्टेसन लागु जानो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। आरो जोंनि बिटिसिआव इन्टेरियाम बे गभार्नमेन्टआ थाबैनो जानो थांगासिनो दं आरो गोदान सरखार फैनो थांगासिनो दं। बेखौ गोबां मानसिफोरा माने सावरायनायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। थ' नोंथांमोननो बे मेसेजखौ होबाय मानोना बावैसो साननि उनावनो माने बिटिसिआव इन्टेरियाम गभार्नमेन्ट जानो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। मानोना नैबे ओम बिरला बिथांखौ लोगो हमनानै माने सावरायनायानो मोनसे इसारा होदों रायजो राजा नोंथांमोन। थ' बे समाव रायजो राजा नोंथांमोन जोङो बे समाव सावरायबावगोन। मानोना बावैसो जोंहा गुवाहाटि जिथुनाखि कामाख्या जि थानसालि बे कामाख्यायाव जिथुनाखि अम्बुबासि जिथुनाखि मेला बे अम्बुबासि मेलायाव नोंथांमोना नुनो मोनदों सासे हिन्जाव आरो सासे हौवा मानसिखौ माने गोबां दै बथल खुबैनाय दै सारनाय बायदि बायदि बथलजों खुबैनाय नोंथांमोना नुनो मोनदों। जायनि जाहोनाव गोबां मानसिफ्रानो फिनजाथाय होदों। मानोना जायफोर बे जायगायाव माने इसोर सिबिनो थांदों माने जायफोर माने इसोर फुजिनो थांदों इसोर सिबिनो थांदों बिथांमोना जे जिथुनाखि अम्बुबासि मेला बे मेलानि जे कामाख्या थानसालि बे कामाख्या थानसालियाव अम्बुबासि मेला जादों। बे मेलानि जि ओंथिखौ गोबां मानसियानो मोनथियाखै। जायनि जाहोनाव नैबे आइजो मानसिखौ बथल खुबैनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। बथल दै सारनायखौ नुनो मोनदों। बायदि बायदि खुबैनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। मानोना जे बे अम्बुबासि मेलानि जि ओंथि बे ओंथिखौ मोनथिनायमोनब्ला माने बुजिनायमोनब्ला बिथांमोना बे खामानिखौ मावनाय नङामोन होननानैबो गोबां मानसिफोरा बुंदों। मानोना बे मेलायानो जादों नोंथांमोना मोनथिगौ माने बेयो हिन्दु धोरोमनि मोनसे परम्परा। बे फाइनालि मैया जोब्बाय। बेयो माने सानथामनि गेजेराव जि गोबां मानसिफोरानो जि मानिदों फालिदों बेखौ जोङो बयबो मोनथिनानै मोनो। मानोना बैसोमुथि बिमाया माने सुवा जायो नङा होमबा। बेखौ जोङो कामाख्या थानसालियावसो बिनि नेरसोनखौ जोङो नुनो मोनो रायजो राजा नोंथांमोन। थ' बे समाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो नोंथांमोना माखासे गोबां आरो आपडेट होलांगासिनो दं। थ' गोबाङानो मोनथियो आरो गोबाङानो मोनथिया। मानोना बे अम्बुबासि मेला जिथुनाखि कामाख्यायाव लोब लोब गोबां माने गुबुन गुबुन रायजोनिफ्राय गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय हादोरनिफ्राय दिनै बेयाव दावबायफैयो जिथुनाखि बे अम्बुबासि मेलाखौ नायनो थाखाय। थ' बिनि गेजेरजों जोङो बेखौनो मोनथिनो मोनो जिथुनाखि मैयानि जि फोरबो बे सानथामनि जि हाबाफारि लानानै खुंनाय जि फोरबो बियो आइजोफोरखौ मान होनाय आइजोखौ सनमान होनायनि मोनसे बियो मोनसे नेरसोन रायजो राजानि मोनसे फोरबो मोनसे मेला। थ' बिनिखायनो जे बिनि ओंथिखौ मोनथिनायमोनब्ला माने बै जाय आइजोआ खर' गिदिंनानै बाहेराव ओंखारलांनो थाखाय माने गोजौनि जायगाजों वाल गाखोनानै जे गुबुन फारसे ओंखारलांनो नाजाबाय थानाय मानसिखौ मोनसे सन्देह खालामनानै गाज्रि कमेन्ट गाज्रि बाथ्रा बुंनाय दै सारनाय बथल खुबैनाय बे हाबाफारिखौ खालामनाय नङामोन होननानै गोबां मानसिफोरा सोंखारिदों आरो प्रतिक्रिया होनायखौ जों नुनो मोनदों रायजो राजानो। थ' बे समाव जोबोद दुखुनि रादाब दुखुनांथावना रायजो राजानोमोन।
माने भेनेजुएला होननाय मोनसे रायजोआव दिनै फुङाव ओरैबायदि माने आर्थकुवेक मोनसे बांग्रिं मावग्लुंदों 7.5 माने 20 सेकेन्डनि गेजेरावनो डेस्ट्रय आरोना जोबस्रांखानो रायजो राजा होनदोंमोन। बियो जोंनि थाखाय बिराद गाज्रि इसारा माने मिथिंगायारि बियो अलखद खैफोद बेयो गाज्रि इसारा होदों रायजो राजासो नोंथांमोन बयबो सांग्रां जागोन मानोना माबे समाव मा जागोन दा मिथिंगायारि बियो मोनसे फोजोबस्रांनाय थ' बेखौ रावबो बुंनो हाया मा समाव मा जागोन आरो बे जाथायाव बे बांग्रिङाव 235निख्रुइबो बांसिन जिउ गोमाबाय आरो लोगोसे 1500सोनि बांसिन सुबुङा दिनै माने इन्जुर खहा माने आघात प्राप्त गोमानाय बायदि बायदि जानानै दङ रायजो राजाजों। थ' दिनैनि आपडेटखौ दिनैनि जि नोंथांमोना मिन्थिनाय आपडेटखौ बेखिनियानोमोन नाथाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना शेयार खालामदो लोगोसे बयनिसिमबो मोनसे खावलायनाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायखांनानै चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होलांगोन। गोजोन्थों, थेंक इउ।